बे सान्द्रि मोखां ना मा होनदों, मा भाषा बाहायनाय जादों बियो, मा खनसेखौ मा फोबानो जायो, मा फोनांगौ, बेफोरबायदि खामानियावबो मा फोजानो लुबैयो नामा? बे बुस्थुआ मा फोजाग्रा बुस्थु नामा? बबे गोरोन्थियाव बबे दायाव दा मा फोनांगौ बेफोरनि खोथा थायो बिनानावफोर। साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजां खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम, खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ', भाइरेल खालामना होनाङा। रायनानै बुजायनानै दोननांगोन ना। माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना, खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा। इनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि जायोब्लाबो जोङो एक्सनखौ लाखागोन आरो जों सोरबाफोर मानाफोर खालामबाबो जों रावनिबो जों खोथा लाया। जों बेबायदि गाज्रिखौ नायनानै थानो हाया। जों इयुनावबो बेबायदि नुलाङोब्ला जों मावलांबाय थागोन, फोसाबलांबाय थागोन। बेखौ जोङो रायजो राजानिसिम बा आदा आबै बाजैमोननिसिम जोङो आरोबाव सानै हमबावनो थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फन हरदों आरो बेखौ थाबैनो हमनाय जागोन आरो बिनि भिडिअखौ नोंथाङा थाबैनो नुगोन। दा बेनि सायावबो जों सावरायगोन। बेखौ बांद्राय सावराया, बे माने मोनसे हमनो लागा दङ, बेखौ जोङो खबर मोनखाबाय, बबेयाव दं मा दं बेखौ जों मिथिजोबखाबाय, बेखौबो जों हमगोन आरो लोगोसे गोबां बाथ्रा सावरायगोन। आरो लोगोसे लिउ काउरि बा सान्द्रि मोखांनि सायाव जोंहा सासे बर' आइजोआ गोख्रों रिप्ले खालामदों। सान्द्रि मोखाङा मा बुंदोंमोन बेखौ खोनासंग्रो आरो बिनि उनाव बे बर' आइजोआ मा बुंखो बेखौबो खोनासंदो। साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजां खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम, खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ', भाइरेल खालामना होनाङा। रायनानै बुजायनानै दोननांगोन ना। माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना, खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा। इनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै, माने मा लिरदों लाइफ दङना इसोरनियाबो, जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव। मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। आंनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय आरो एक्स एनडिबि बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। थेंक इउ बिदा फंबायफोर, थेंक इउ। नोंसोरखौ जोबोद गोजोननाय जासिहरबाय जे बेबायदि खामानि मावनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आंल' नङा, बयबो गोजोननाय मोनदों। नाथाय आङो ओरैबायदि गोजोननाय मोनदों, आं बेबायदिनो भिडिअ लाबोगासिनो जे गथ' गथायनि बांद्राय जाथारबाय। बे गथ' गथाया लोंनाय जानाय बेरायनाय बिराद बारानिफ्राय बारा नुबोगासिनो। नाजालांबाय था, बेबायदिनो हमबाय था आरो मा फोननाय बुस्थु थानो नाङा बेयाव। बे सान्द्रि मोखां ना मा होनदों, मा भाषा बाहायनाय जादों बियो, मा खनसेखौ मा फोबानो जायो, मा फोनांगौ, बेफोरबायदि खामानियावबो मा फोजानो लुबैयो नामा? बे बुस्थुआ मा फोजाग्रा बुस्थु नामा? बबे गोरोन्थियाव बबे दायाव दा मा फोनांगौ बेफोरनि खोथा थायो बिनानावफोर। बेबायदि खामानिया मा फोजाग्रा बुस्थु नङा। जै बेबायदि खामानिखौ मा फोबावबायना आरो लाव मानलाबाय। माबायदियाव हमजायो माबायदियाव हमजाया बिसोर आरो सालाकसिनसो जानोसै। आरो उननि मानसिफ्राबो माने खनसेखौ मा फोखायो जेबो नङा होननानै गिनायसो नंलिया माथो। ओंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं आरो सापर्टसो होनांगौ। नोंसोरो बिदि हमनायखौ हमथों, बेफोरबायदिखौ हमाबा गाज्रिखौ साग्लोबहोजोबसै। गाज्रि मानसिनि थाखाय जों मानसि मोजांफ्रा ओरैबायदि बरनाम मोनफानोसै। बा जोंनि फिसा गथ' गथायफोरखौ मोजां गथ' गथायफोर दङ, बिसोरखौ जोंहा मोजां लामा दिन्थिलांनांगौ। जाय सासे सानै गाज्रि मानसिफोरजों जोङो बेफोरखौ रुजुफानो हाया। बेफोरबायदि खोथा दा बरन, बेफोरबायदि खोथा दा बुं। आरो जाय दालाल मानसि बिसोरखौ हमनांगौ। मालायनि फिसाफोरखौ बरबाद खालामनो लांग्रा, थाखा फैसानि लब देखाय बेबायदि खामानियाव बाहायहैदों। दस्रा खामानि गैया नोंस्रा, बेबायदि दालाल खालामनानै जानोसो दङ नोंस्रा। मानसिनि देहाखौ बरबाद खालामनानै होग्राफोर, मालायनि जिबन मालायनि लाइफ बरबाद खालामनानै होग्राफोर। गाज्रि मानसिखौ लोगो मोनोब्ला मोजां मानसियाबो गाज्रियाव थांफायो। बे दानि गथ'फोरखौ थाखा फैसा दिन्थि लफाय लांनो नागिरदों नोंसोरो।
एसे गाज्रि खामानि मावनानै जागासिनो हा सानसे बेफोरलाय दालाय हमजायाखै होनबा हमजोब लिंक नागिर हमजोब बिसोरखौ एसे लोखि सारा जायबा जाय बिमा बिफाखौ थगाय बेरायो अबावबा थाङो ओजों गाज्रि खामानिसो मावखुमागासिनो दङ जायबा जाय बिमा बिफाया मिथिसेयावबो हाला होननानै हगारबाय नाथाय बेबायदि नङा फिसाफोरखौ गोरोन्थि जादोंब्ला माबाफोर हागौमानि सुद्रायनो नाजा हागौमानि मोजां खालामनो नाजा मानो होनोब्ला गोरोन्थिखौ नुनानै हगारोब्ला नै गिदिरनिफ्राय गिदिरसिन गोरोन्थिया जाबोगासिनो थायो आरो जाबोखागोन दा हनै गाव गावनि गन्थङासो हायो लासिं सिंनो मोजांबाबो गाज्रिबाबो गाव गावनि फिसा नंखायनो जा एसे गाज्रि नुदों बे समावनो सुद्रायनो नाजाखा बे बायनो थांग्राफ्रा मालाय गाव गावनि गथ' गावनि फिसाफोरजोंसो समान बा बिनानाव गोरलै बेफोरबायदिजोंसो समान मानसिफोरखौनो मारै बायनो हाखो गावजों गाव बर'जों बर' माथो बर'फोरसोबावनो लासिं लाजिनो रोंला नोंसोरो एसे लाजिनाय फैदो गाव गावनि फिसाजों समान मानसिफोरखौनो बेबायदि बायहैयो जाहैबाय नोंसोरबो बायग्राफ्राबो नोंसोरो बायनो थाङाबा बिसोर मालाय फाननो हागोन नामा बायनो थांग्राफोरखौबो हागौमानि हमनांगौ बायग्राफोरखौबो हागौमानि हमदो XNDP नोंथांमोन बिसोरखौबो हम दा गुवाहाटियावल' नङा जेरावबो हमनांगौ जेरावनो बेबायदिखौ मिथिदों जेरावबो बेफोरबायदि खामानिया जाखोमाबाय थायो ओंखायनो हमजोबनांगौ जेरावबो जोंनि जायगाफ्रावबो खालि गुवाहाटिनिल' खोथा नङा बियो जेरावनो मोनो बेयावनो हमनांगौ आरो जाय मानसिफ्रा एसे थाल मोनदों बेखौ खिन्थानानै हर बेबायदि हगारनो नाङा मिथिसेयावबो मिथियै बायदि थानो नाङा जाय बेबायदि गाज्रि खामानि मावगासिनो दङ बबेबा खन्द'आव बेफोरखौ मिथिदोंबा अननानै खिन्थानानै हरलाय गाव गावबागाव हारिखौ सुद्रायनायाव सुस्रांनायाव गाव गावबागाव हारियानो गाव गावबागाव जाथियानो मालाया मिनिगोनसो बेफोरबायदिखौ नंखायनो जाय अबेबा खन्द'आव बेफोरबायदि घटनाया जाफ्लायबाय दङब्ला मिथिनानै अननानै खिन्थानानै हर बे खन्द'आव उमुक खन्द'आवबो ओरैबायदि जायो ओरैबायदि सोलिगासिनो दङ होननानै खिन्थानानै हर अननानै बिदा फंबायफोर बिब' बिनानावमोन बेफोरखौ दादोनखोमा बेफोरबायदि जायगाखौ मैला खालामनानै दाला गोजोन्थों अब्ला लोगोफोर नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ बिथाङा मा बुंखो मा माखो बिथाङा जोबोर मोजां बाथ्रा बुंदों आरो लिउ काउरि एबा सान्द्रि मोखाङा बुंदोंमोन जाहैबाय बेबायदि हमनानै भिडिअ खालामनाङामोन मानामोन होननानै बायदि बाथ्रा बुंदोंमोन मानि थाखाय बुंदोंमोन बेखौथ' नोंथाङा मिथिखायो जानांगौ दा जियानो जादोला जों मोनसे बाथ्राखौ सावरायबावनि आथिखालाव जोंनि बिटिआरनि गोबां बर' सिख्लाफोरा खामानिनि आंखालाव गुबुन सोहोरफोराव टाउनफोराव थाहैयो नाथाय माखासे बर' सिख्लाफोरा गाज्रि थान्दायाव फैयो आरो गाज्रि थान्दायाव फैनानै बरनाम जायो माखासेखौ हमनो हायो आरो माखासेया हमजाया आरो बेबायदि गाज्रि सिख्लाफोरखौनो जोंनि माखासे बर' सेंग्राफोरा जुलि खालामनांगौ जायो आरो जुलि खालामनो गोनां जानायाव गेजेर ससेयाव बारहुंखा बारो बा गारलायनाय जायो बेजों गोसोथोलायगोन हाबा जाखांनायनि उनावबो बिसोर दोनखारलायगोन बेबायदि जाथाया बेनिखायनो जायो होननानै आं सानो दा जियानो जादोंला मोनसे हमनो लागा दंबावो जोंहा एक्सन दंबावो मोनसे गुवाहाटि नोगोरमायाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि 2 दंफैबावो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फन हरदों आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि मा जायगानि बेखौ आं बुंथ'वा उनावहाय मिथिगोन जुदि मिथिनो गोनांबाथाय आरो बेखौ थाबैनो हमगोन जों थाबैनो हमसिगोन बेखौ जों बिनि गुमुरखौ मिथिखाबाय एसे आरो एसे मिथिबावनांगौ दङ जुदि मिथिथारबाथाय बेखौ हमनाय जासिगोन दा बेनि सायावनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ बा नोजोर लाखिगासिनो दङ